Good morning. सुबह मैं एप्पल खा रहा हूँ और मेरा हस्बैंड जो है अभी तक नहीं होता, बिस्तर भी है और टाइम बज के 8 बजे। मैं भी जस्ट उठा हूँ, 7:30 बजे उठा हूँ मैं। और मेरा देखो, मेरा बच्चा खेल रहा है। पापा Không dành bao giờ Ghi xin người dành chưa? Chào bạn. Đúng rồi. Muốn chân đã sẵn nè. Sức bên bên này. Nó lên sao không vậy? Rồi, bé man chả mặc hầm đông mấy ăn nào vậy à? Mobile áo 지금 산 비디오 발레는 명명이 아니. 소시 시코스도 데일리 비디오 फैयो आङो. आयो बाबा, हाव आमफ्राय दाना गावहा फैनानै मोनायाव सफैदोंना, फैनानै आंनि मबाइलखौ मा नांजाखो रेस्ट'र मारिना फैबाय। सरि, रेस्ट'रथ' नङा, मा खालामामोनलाय नोङो? हा? मा खालामामोनलाय मैया? सोमदों हाव सामहोन रेस्ट'र मारिना होफैबाय। भिडिअ बानायनायबो मोनसेबो गैला आरोखि, जेबो गैला। भिडिअखौनो होनो मोनासै आं दिनै, बेनि थाखायनो बाद जाबाय आरो। ओरैबायदि गाज्रि मानसि बे मानसिया, सावलुना मैथाया गुदुं जाग्रा सोमखानाय दैसाया साहा सोमनो नागिरदों। आमदो दे सोमखानाय दैसा। नों मा जादों हाबा? बिस्किट जादों ना? बिस्किट जादों, साहा लोंदों। आगा एक मेगि खाराय मटि किरानि सोरांनायनिफ्राय नै अबाव गेलेफैयो, अन्थाइ जायो। ओमफ्राय नायदो, अन्थाइ जानायनि बुजाखांबाय आङो साला। अन्थाइखौ दि मानो जायो, खुगा मेंख्ल' जाजोब्बाय अन्थाइ जानानै, हा बाला जानानैहाय। बाबा बाया बिफाखौ नाहरना मिनिहरदों। ओइलाय बिफाया गारि फुगारगासिनो दं, गेन्द्राद्रा मेंख'ख'नो। नै फिसालाया ओमफ्राय माबो दैसा माबो खोन्थारोंबावा आंखौ। बिफाखौबा फिसाखौ खाङो बिमाया, खाङो आं, जाहोयो आंजों थायो सानसे। आंखौ सिनाया नों बेथा? बिफाखौसो खोन्थाहरलायबावो सोंबा। बिफाखौ नाहरलायबावो नुदों। ओमफ्राय बिमाखौ सोंलाय, बिमाखौबा खोन्था रोङा। मामिबो बानो बिफाखौसो। बाब आंजों थायो, आंजों माबायो सानफामानि, आंखौ सिनाया नों बेथा? बिफाजोंसो बाब क्रेडिटआ बिफानावसो। देनजारथ' गथ' जाथिया। पिस्तलजोंनो गावफैगोन बिखायाव नोंखौ, AK-47 जों गावफैगोन बिखायाव नोंखौ। माखौ जानाय नङा नों? जायैजों आंहा मा मतलब दं? मेंख'नि मोनसे आदोर। ओंखामखौ जायाखै आं मैया, दाख्लैबो समबाराव मिरामिस। ओमफ्राय मैयाथ' आं जाखायाखै, जानो नायनो बानानै। ओमफ्राय मैया मोनायावबोथ' जाखायाखै आं मोनसेबो ना। ओमफ्राय आं दा आलुजों जानो, बेबो जानो हागोन ना हाया लाखिदोंल'सो। जानो हागोन ना हाया मिन्थिया। नोङो बिदिखौ जानो नाङा दा। ना होन बेदर होन ओंख्रि थावखौ जानो नाङा, सोमनानै जानांगौ। सामब्राम पियाज मोननैसो लानानै सिफ्लेनानै जाबानो जासै। बेमार जाबाबो बासिया माथो नोंलाय? आं खिगुनायनिसो जादोंथ'। मानो खिगुनांगौ? खिगुगिरि नामा नोंना? खिगुबा मोजां जायो। थाबाय थागोन बियो, होमबाबो खिगुबा नोङो। फान्थाव एवनाया दोननो थावाखसै। संख्रिखौ होआखै बे? संख्रिया बाबदों। होमबा आङो थिग जाबायो। मा खालामदों नोङो? कलगेट फुनदों नै मालायना
ना मा होनो बिदि इउज खालामो बेना सिखाबानो 10 टाकानि कलगेट एक्चुअली गाइसमोन सोर इउज खालामाखै नैबायदि व्हाइट कलगेटखौ इउज खालामनानै नाय आरोना बहुत मोजां रिजाल्टआ आंनो फार्स्ट फुनग्रोयोमोन बिनि उनाव बेथ' कपि खालामजोबखायो नालाय आंनिखौ माने मोखां बेरनाय एसे दाग दाफोन जानाय गोसोम ओमफ्राय मोखां हुइजु जानायफोरा बिराद मोजां जायो आरोना सोरबा ट्राइ खालामाखैबा खालामनानै नाय आरो बे लिपस्टिक फुननाया गुस्थिया गोसोम जायोना लिपस्टिक सोबनाय सिगारेट सोबनाय गुस्थिया गोसोम जायोना कलगेटखौ गुस्थियाव फुनना लालाय 5 मिनिटनि थाखाय नेचारेल कालार फैगोन ना होया इयो जोंनि इदि नै बिदि नेचारेल कालार फैयो 10 मिनिटसो ला जेबो नङा मोजां जायो आरोना कलगेट का कमाल गैया दिनै मिंख' बारा दंना गैया बारा दंना गैया सार्भिसिं मा होगोन सार्भिसिंआव साला कुत्ता पैसा बेगी हाथ बताए सारा दिन ढूंढता मैंने नहीं मिला ना हरदे फिसायाबो आसुरितसो गथ' जाथिया जल'गायाव उन्दुनो नागिरदों लाबो आंनो 5 टाका होलां दाहाय मोनगोन र' आं खरसा खालामग्रोनि फैसा बिबा माबायदि होनो बियो नै बेबायदि फिसायखौ सोरनो नांगौ खोन्थाहरलाय जोलै दं आंनावहाय बेगर हरनां माखासे फोनानै लायै गुदुं आखाइ सोना बख'नो हायाखै साला मानो आखाइ सोआ नोङो बाव बुंनो नोंखौ Allah गुदुं आखाइ सोग्रा नोङो दाना बख'नो हायाखै नोङो हामदों आंथ' बख'खाया बख'नो मानसिया नोङो बाव गुदुङाव मानो आखाइ सोआ नोङो बाव जेजे नोङो बेखौ बुहुननां बेखौ आङो खांग्रेमा जुस लोंनो नागिरदों थारमाने सांग्रेमा होनालै खांग्रेमा स्टार जुस लोंसै जोङो स्टार फ्रुइट जुस लोंनाय नायनि बिदै गयोना गवा गोमोनखौ लायबावलाय मोननैसो मिक्साराव होनसै आरोना जायोना जाया लोंनायनि र' संख्रि एसे होबाय ओमफ्राय लगायबाय ni lumpuh nana nggak banyak. Jumlah berapa? Ada yang nama sih? Apa ikan mereka jus lengar? Isinya. Sampai kemudian. लोंनोलाय मोजां ओमफ्राय एसे मोरैबा मुलि गोथां मोनोमोन